माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जोंहा 26-27 बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगासिनो दङ। Dohai apa batu berai dohai ayu bila kita Sanjasa senap kelakona mendidik dinai kenato batu buli dan dendam kudu pakai kelabang anak. खुलुमबाय जे दिनै माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि जोंहा 26-27 बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगासिनो दङ। बे बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखानानै जोङो नैबे जोंनिनो माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे थानसालि, बे थानसालिखौ जोङो हाबसालामि होनानै लोगोसे जोंहा गुदि बाथौ आफादनि थांखि बायदियै हाबाफारि बादियै खेराइ फोरबोबो जागोन। दा बेवहाय जोंहा बे माखासे दामजु आगजुफोर बे जिनिसखौ जोंहा खेराइयाव गोनांथि जानायलाय आरो हारिमुआव गोनांथि जानायलाय गुदि बाथौ आफादनि लोब्बा लाखिनानै दिनैहाय जोंहा माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो सोद्रोमाफोर बिथांमोनहा दिनैहाय जोंनि माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनो खाम लोगोसेयै सिफुं, जथा, लोगोसे गाम्बारि खामफ्लाय, हाथा, थुंग्रि बेफोरखौ जोंनो डनेसन हिसाबै सोरजिनानै होबाय। बिनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर थादों। लोगोसेयै इयुनाव जोङो जोंनि धर्मखौ फोथारनाय, फोजौनाय, फोसाबनाय आरो नितिखौ लाखिलांबाय थानो थाखाय बे आगजुफोरखौ जोङो सोदांनाय जाबाय आरो जाय बिथांमोनहानाखि जोंनो सोरजिना होदों माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनो बिथांमोननिसिम आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनानै रोजा रोजा साबायखर होनानै आंनि बुंथिनायखौ बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों। बे माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनिनो सासे बाथौ सिबियारि। आंनि गामिया नैनं फाख्रिगुरि, आंनि मुङा रबिन्द्र बसुमतारी। दा नंगौ नैबे काकुरमारि गामियावनो जोंहा माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि थानसालि दङ। दा अबयसे बारा गोबाव जायाखैखौनो होननांगोन, अब्लाबो जों दा फैबाय थानाय जोंनि माइनाव दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि कनफारेन्स बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगासिनो दङ 26-27 अर्थात दिनै आरो गाबोननि गेजेराव। दा बाहाय जोंहा माखासे खेराइनिबो आयदा दङ, खेराइबो खुंफुंनाय जाहैगोन। बे बेलायावहाय देग्लायनिफ्राय हयथ' थांनाय गुबुन गुबुन बोसोरफ्राव जोङो बिदिनो गुबुन गुबुन खेराइनि दामग्रा आफाद बा टिमखौ जोङो जगार खालामनानै खेराइ फोरबोखौ खुंबोनाय जायोमोन। नाथाय गुदि जोंनि माइनाव दख'रा गुदि बाथौ आफादनि माखासे सानसुमै सोद्रोमाफ्रा सिन्था खालामदों जे जोङो निजा गावबागाव माबायावनो आफादावनो जुदि दामजु थाखायोब्ला मोजांसिन। दा बेखौ सिन्था खालामलायनानै सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे हाबाफारि लादों। बे जाहैबाय जोंनि आफादाव जोंनि बाथौ सिबियारि सोद्रोमाफ्रा सोरबाफोर माबाफोर डनेसनफोर होनो हाबाय बायो नामा। जुदि डनेसनफोर होनो हाबाय बायोब्ला
बिनि गेजेरजोंनो जोङो आफादखौ मोजां रोखोम दैदेनलांनो हागोन बे रोखोम सावरायनायनि गेजेरावहाय जोंनि सोद्रोमाफा माखासेफ्रा सिन्था खालामलायनायनि गेजेरजों दिनैहाय डनेसन होनायनि थिरांथाखौ लादों आरो बे रोखोमैनो आंबो डनेसन होग्राफोरनि गेजेराव सासे जादों। दा बे जाहैबाय आङो आंनि सासे जोंनि दख'रानिनो बोसोनगिरि सासेखौ लोगो लानानै जोङो खाम जरासे गंफायै जरासे खाम जोङो दान होनाय जाहैदों डनेसन आरो बेबायदिनो जोंनि माखासे सोद्रोमाफ्राबो बेबायदिनो जाय जेरै हागौ एरैहाय गावबागाव केपासिटि हिसाबै सोरबा थुंग्रि होदों, सोरबा बिदिनो जथा होदों, सोरबा सिफुं होदों आरो सोरबा हाथा होदों, सोरबाया बिदिनो गासा होदों। दा बे रोखोम होदों आरोखि। दा बेनि गेजेरजों जोङो जोंनि बोलि बिदाननि धोरोमखौ अर्थात बाथौ धोरोमखौ जोङो जाहाथे मोजाङै लाखिलांनो हागोन। उनावहाय जों जाहाथे माने बाथौ धोरोमखौ मुलुगाव मोनसे धोरोम हिसाबै फोथांनानै लाखिनो हागोन बेखौ मिजिंथिनानै जोङो बे रोखोम गाव गावनि धोरोमनि बेलायावहायनो डनेसन होलायनायनि गेजेरजों जोङो धोरोमखौ सुंथानो नाजानाय बे साननाया जोंनि बयनियावबो बेरखांदों। बे हिसाबै दिनैहाय बे बायदि दामग्रा बायदि खेराइनि आगजुफोर डनेसन होनायनि गेजेरजोंनो धोरोमखौ लाखिबाय थानो जों मिजिंथिनानै बे रोखोम हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेखिनि बाथौ बोलि बिदान धोरोमा अरायसम देरहासार जौगासार जानो हाथोंनि जय आफा बाथौ बोराइनि माइनाव दख'रा गुदि बाथौ आफादा देरहासार जौगासार जाथोंनि